जानो हागौ सोरबा इउटुबाराबो जानो हागौ सोरबा फेसबुक पेज सालायगिरियाबो आं बादि अफार रावबो होफेराखै नाथाय आं होनो थांगासिनो दं मोनसे अफार हेलो फ्रेंड्स गासैखौबो आंनि नैबे चेनेलावहाय वेलकाम आरो आंनि नैबे टेलेन्ट चेनेलावहाय बा आइडियावहाय गासैखौबो वेलकाम आरो गासैनिबो थाखाय आं मोनसे लाना फैदों मोनसे गिदिर बिग अफार अके जायनि खाफालावहाय दं लिरनाय बे मोनगोन आंनिफ्राय गिदिर अननाय जायनि खाफालावहाय दं लिरनाय बे मोनगोन आंनिफ्राय गिदिर अननाय आरो जायोब्ला बाहागो राननांगोन समान समान होनो थांगासिनो दं आं नोंसोरनि मोनसे गिदिर अफार दा नोंथांमोना बे अफारखौ जुदि लानानै बा गेलेयोब्ला नोंसोरनि थाखाय फैगोन बेयो गिदिर सहायबो फैगोन आरो गिदिर मदद फैगोन आरो बिराद मोजां हेफाजाब फैगोन आरोना दा नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंब्ला सिगांग्रो साबस्क्राइब आरो फल' खालामनो नाजाग्रो बेनि उनावहाय आं नोंसोरनो होनो थांगासिनो दङ मोनसे गिदिर अफार मिथिबाय दा मोनसे गिदिर अफार जानो हागौ आं भिखारि अब्लाबो जानो हागौ आं गोरिब अब्लाबो नोंसोरनोहाय आं होनो थांगासिनो दङ सासेयावहाय मोनसे गिदिर अफार अके आरो नोंथांमोनहाय थाबैनो साबस्क्राइब आरो फल' खालामनो नाजा बे मार्चनि जोबसिनि समनि मार्च दान हाबसि समावहायनो होगोन आङो नोंसोरनो मोनसे गिदिर अफार अके बिग अफार होनो थांगासिनो दङ आङो नोंसोरनो अके जुदि नांगौब्ला मेसेन्जारावहाय SMS हरनो हागोन आरो कमेन्ट खालामनो हागोन नोंसोरनि थाखाय मोनसे लाबोदों आङो मोनसे बिग अफार आरो जायोब्ला सानैजों बाहागोआ समान अके बाय आरो भिडिअखौ जुदि गोदानबा साबस्क्राइब आरो शेयार खालामनो नाजा आरो बिनि उनावहाय फल' खालामनो नाजा अके